কই যাও বেরিয়াগুলো Madam Suspita Ratna, with the program, Madam Kapil. I would like to welcome Kutungibo, Hello, Paisa Project. Bijagala Paisa. Amcayo जों कायसा कुटुम लाइमानि पान्दा पान्दानि बिसिंखै आरो 80 जन बयस्क बर' ग्रुपनो रि कुटुम बागजाखा এবং 350 जन बरैनो खतों बागनानिबो प्रग्राम का जोनालनि बिसिंखै बे आरो ब्लैंकेट रबो दङ सिम्बलिकली जों 10-15 जन बर'नो बाग राखा आरो नि चेयारमैन रब दङ जिनि सोशल एक्टिविस्ट रब दङ बर'क बाग नाय मूल चिनी तीन उद्देश्य का शिकारी बारिनी आमचाइनी बररक बाई कगलाम सालाइते एवं और कुतुं रब बागलाइते और फरेस्ट डिपार्टमेंट नि भूमिका दं नरनुखा फरेस्ट नि लुआजिमा बैनो मंच रखा एवं उक्लग बैनार नुखा रेंजार रक दं बीट ऑफिसर फरेस्ट गार्ड एसडीएफओ खुआई सब डिविजनल फरेस्ट ऑफिसर सुष्मिता बर दं जोनाल चेयरमैन दङ जिनि परम गोनां एग्जीक्यूटिव मेम्बर अनंत बाबू दङ ओआम चाइनि प्रस्मित देबबर्मा जिनि सोशल एक्टिविस्ट बाबू दङ बेलाय नायथाव कायसा प्रग्राम का एवं आहिक्लाइनो जों सारा आसारामबारि कोनो समय जों बनबाजाराव थाङो आसारामबारि थाङो नमनजय थाङो तुलासीकक थाङो बरक बाय कानेक्ट दंनो बरकनि अनेक कक खोनाव हयसे फाइकै बरक बियाल तामाबरक सिउ एप्लीकेशन रक मान खाइसे आरो सिजाक नु बरं ताम दाब क दाबि रंबो लाङै थांनो लाङै आगरतला थां मन्त्रि अफिसाव आचुगि सेक्रेटारि बे आचुगनाय चीफ इंजिनियर बे आचुगनाय नोट रनाय आनी दप्तरनि आंखा कायसा दप्तरनि मन्त्रि रं चिठी सियो हाइक्लाइन अम हाइक्लाइन पब्लिक सर्विस मा खालायनाय सो आगरतला आचुगि सिमिंग आगरतला फातारबो कक फै फैना दालाय बेलाय